गोगोम बिदि जालांगासिनो आरोना ओमफ्राय दा नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना ब्लगफोरखौ फुल नायफालाङो आरोना होमबासो मिथि मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर आं ओंखारनाय भिडिअखौ लायासै आरोना ओमफ्राय जों थांनायखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामदों आरोना माने जों मोनसे गामिनिफ्रायसो थांदों आरोना स्कुटिजों थांदों आरोना स्कुल लागै ससे नोंथांमोनहा नायफालांबाय थादो आरोना। सालबारि बाजार मोनबाय आरोना लोगोफोर माने ससेल'सै आरोना मोननो ओमफ्राय बारा गैलामोन जों थांबाय दं आरोना जों साथाम फैदों आरोना जों बेयाव हरनि 3टायाव फैदों आरोना ओमफ्राय बासआ नैबेनोमोन आरोना गंनै फिदिंबाय दं बिसोरबो दासो सफैदो जोंखौबो लोगो माहा फन हरखादों माने बासआव मोनफैबाय होननानै फैखादो होननायखाय ओमफ्राय जोंबो फैखाबाय आरोना गंनै नांगोन आरोना स्कुटिखौ जोङो स्कुल सिङाव सोना दोनसै आरोना बेनिखायनो जों आवगायग्रोबाय माने स्कुला एसे आगोलावसो नालाय बिसोर बासखौ टार्निंआव बेयाव फिदिंफैदो आरोना नै माखासे मोनफैजोबखाबाय आरोना नै दंफैजोबो सोरबा सोरबा अरसायलाबायना ओमफ्राय जों स्कुटिखौ दोनहैसै आरोना फाग्ला हिनजावफोर जायगा लाखाजोब्बाय गोदानखौ बासिबाय आरोना बिसोरो दादा Kita bahasa ai bisa ada. Nun kau jadi itu ya. Itu kami mana kita masalah berapa dah. Nung sih sokro sudah. Saya, ang lurus sih. लोगोफोरजों माने सालबारिखौ बारबायमोन आरोना ओमफ्राय आं मा जायगा बेफोरखौ मिथियो आरोना ओंखायनो आं बारा भिडिअ'आनो जायासै आरोना ओमफ्राय बिसोर नायलांबाय थादो आरोना माबाखान थुङा गोजा आरोना नै आयो बिदियावथ' गारिफोरा एक्सिडेन्ट जायो आरोना मा होनो नोङो थुवा गोजा आरोना नैबे फार्स्ट मोननाय रेलवे स्टेसनमोन आरोना खिन्थु आं मिथिया आरोना बियो उदालगुरिनि ना आं बेखौनो रेलवे स्टेसन हमना मोनाखै आरोना थेवबो बेयाव थाथ'दोंमोन आरोना दसे नै लोगोफोर बेनिफ्राय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हाबबायमोन आरोना लोगोफोर उदालगुरि नायलांबाय थादो नैबे उदालगुरि टाउन आरोना लोगोफोर उदालगुरि मेन टाउन नङा आरोना एसे साइडनि मालायनो ख्रिस्टमासनि मा बिदि डेक'रेसन खालामबाय दं आरोना बिसोरनि जा थ' गाइस जोङो नै मेन लकेसनाव दा मोनबायमोन आरोना जि जायगायाव जों फैदो बेयाव मोनफैबायमोन आरोना थ' लोगोफोर बेखौ होनो भुटान भैरबकुन्द आरोना थ' लोगोफोरजों बेयाव पिकनिक जागोन आरोना बेनि उनाव जोङो पाहार माबायाव थांगोन आरोना अरुणाचलाव भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना होमबाना नोंथांमोना नुगोन नै जों दा जायगायाव मोनबाय आरोना मेन जायगायाव जों भैरबकुन्द मोनबाय नोंथां इयावनो नाय जों मोनफैबायना Oh yes, जों दा भैरबकुन्द दं ओमफ्राय जेनेबा फैनानै गोसोफोरा माबायदि मोनखो नोङो मोजां नांदो माने बिदि गिदिंफेराखैमोन आरो दिनैसो माने जिउआव फार्स्ट टाइम बिदि ट्रिप आदसा ओमफ्राय जेनेबा दा बोरै जागोन इयाव जेनेबा माबाफोरा दा आं बारा मिथिलाय लाङा इफोरखौ एसेसो दा बोरै खालामो लंपेन्ट साफ्रि गानदारनाङो बायगा सिनाय जों मोखां सुहैनो फै बेयाव मोखां सुहैनो नागिरदों आरोना दैया गुसुथार आरोना Guys, lamaफोरखौ नाय oh my god बिराद जायगा
guys आंनाव थांबाय थादों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो Samat bro. थ' guys आं ससमा हमना थ' नै आसला मिथियाबा मालाय आगोल थांबाय दं आरोना नै बिथाङाबो गोसो खुसि गोथार गोसो लानानै फैदोंमोन बेरायनो जायगाफोरालाय मोजां बेफोरबायदि जायगाखौ थांना थासान्दियाव नायाबालाय आरो माथो माखासे आगोलाव मोनहैबाय जों लासैनो फैबाय आरोना मोखां सुदोंमोन जों ओमफ्राय आरो दा थांगासिनो दं आरोना दा मा जायो नायनोसै गोजौआव थांनानै गाइस ओमफ्राय नैबे जाबो थांनो हायो आरोना ओमफ्राय नै जों बेजोंबो थांना फैदोंमोन आरोना गाइस बेयाव जों बाजार दं आरोना जों बे बाजाराव फैदों आरोना एसे साहा लोंनो माने ओंखाम उखैबाय नालाय ओमफ्राय फैबाय आरोना साहाफोर लोंसै मा मोनो परदा सरदा थाबायनो आरोना भुटाननि बाजारा बेनो आरोना ओमफ्राय जों फैदोंमोन आरोना जौ गलामाखानो दाम बेसेन खमावमोन आरोना हा नोंहा मोनो भुटानाव खमाव मोनो आरोना बेखौ आं रायजोफोरखौ खावलायनाय जाबाय मासे मानै दं आरोना माथाम फानोखौ मा आरोना इसोरनो मिथिया लकेसना बेनो आरोना नै बेयाव जों सा लोंदोंमोन जेखाइ खबाइ दंलायो जेखाइ खबाइ दं नाखौहाय जों दुगैखांबाय आरोना ना नोंथां ओमफ्राय नों गोसोफोरखौ बोरै मोनखो दुगैखांनानै गोसोखौथ' दुगैखांबाथ' बहुत मोजां मोनखायो बयबो मिथिखायो दुगैखांबाथाय स्रां मोनो माने थान्दा माने मोजां मोनो फ्रेस मोनो आरोना ओमफ्राय जेनेबा जायगाफ्रा बोरै जायगाखौलाय आरो मा बुंनो मोजां थ' गाइस जों दुगैखांबाय ओमफ्राय थांसै आरोना माबाव ससमाया बेलेगनिसो आरोना लोगोनिसो ओमफ्राय लाबोथ'नाय जादों बाखि जों थांगासिनो दं आरोना बियार गंथाम लाबाय बुंदो नाम्बार बिनो गोसोजोंसो लुगैयो दा हायाना ओमफ्राय जेनेबा नोंनो दा बायदियाव हिनजाव मोनबा नांगौ आरोना थ' गाइस जियानो जा जों दा थांगासिनो दं आरोना नोंथांमोना नायखांदो बारा गोबाव जादों दा बास ओंखाम जानोसै जायगा सोलाय लायो आरोना बोजो लायो आरोना जों दा थांफिनसै आरोना सिगा जों दा जासिगोन दे जालायनो ओंखाम जानायखौ सोंना लोंफेरदों मालाबा लोङामोनलै सिनाजोब्बा बानायबाय सिना लोंनायाव नै बिथांमोना ओंखाम जागासिनो गोथाव नांखाया नोंथां मा ओंख्रै दालि ओमफ्राय मा ओंख्रै दाउ बेदर मा बेदरखौ जाना माबायदि मोनदों नोङो बिराद मोजां मोनदों नोंथांमोना माबायदि मोनदों खिथाब्रा गावसा फोरमायनोबो थै गोथाव ना गोथाव नोंसोरलाय जानोल' रोंगौ साला गोथाव खियानो रा नोंसोरलाय गोथाव ना नै बेदरफोरा मा मालसो लायदों ओंखाम लायदों ओंखामखौ गस्ला लाना जानांगौ सिगा जों दा जासिगोन दे गोथाव ना गोथाव नोंथारा गोथाव नङा जायो मा फाला ओंखाम लाबोनो होदोंब्रा इसोर बानायबाय दं र'